iki देखा जाबाय सेस गैला फाइनाली जों मोनफैबाय जोंनि बागानपारा बेकार्स क्लाबा एनिभार्सारि फालिनोसै औ ना होनदो केमेरा नुजानो लाजियो बालदां जों दा थांनो नागिरदो अदालगुरि भैरबकुन्दआव दा नै जों थांनो नागिरबाय माने याव रेडि जागासिनो आरोना लाइन आप जागासिनो बुटान फैजोब्बाय ओमफ्राय जों थांसै दा नायलांदो जों बागानपारानिफ्राय थांबाय DDC Showing off, don't wanna have to wait tonight, better off, I'm gonna find my way tonight. Video iya betul kamu saya menang mana jadi video karena sampai ang mana jera buji sangai dia gimana ang exam tunggu yang namanya exam tadi kasihnya baik ang tuh sang nenggus kan nanti jangan exam lagi ya jadi ada kan sampai next month dia kan loh dan sang nenggus kan nanti tujuan mana yang baik ya pinang ya baik lagu berapa yang baik ini just exam baik Cara jadi mah दा जों फाग्ला दैमा मोनफैबाय दा इयाव माने फैसा लाखियोनो फैसाखौ दा फैनायाव होलांसिगोन दा ओमफ्राय कार दं कार बारां दैयाव दा जों सिगाङाव थांसै हाद्रि नांजोबदों बिराद Finally जों तामुलपुर मोनफैबाय तामुलपुराव रिफिल खालामगासिनो जोंहा मालायान तामुलपुर टिपुआव रिफिल खालामगासिनो दा जों नै बाल्थिंनि बेयाव दं आरोना बाल्थिंनि मोनफैबाय दासो तामुलपुर बारनानै दा इयाव माने ग्रुप फट' लाहांदो आरोना फट'खौ स्क्रिनाव नायबानो जाबाय
दा नै जों अदालगुरि मोनसिगोन आरो इयाव माने रेस्ट लादो आरो ना सानैसो लोगो फैदों जोङो इनि जायगानिनो इसोरखौ नेगासिनो दा जोङो इयाव रेस्ट लानाय बायदि आरो नेगासिनो अदालगुरि टाउन मोनफैबाय माने लोगोआ इयाव गारि फाहामनो नागिरदोंमोन ओमफ्राय दा इयाव जायासै सिगां थांबाय इसोरो दा जों दङ इयाव दै लोंदो आरो ना लोगोफोरा थांबाय सिगाङाव दा जों दसे थांना थांसै दासो अदालगुरि मोनदों आरो 20 किल'मिटार दंबावो भैरबकुन्द मोननो फाइनालि जों मोनफैबाय मा होनो भैरबकुन्द मोनफैबाय आरो ना एथ' गोजौ माथो हाजो ना ओजों ओइनो ओजोंहा अरुणाचल ओमफ्राय ओजोंहा भुटान ओइयो जोंनि आसाम इन्डिया दा जों माइब्रा केम्पआव हाबफैबाय माने इनिनि मानसि इयाव थाखानाय मानसिफ्रानो जोंखौ बुंहरदों आरो ना माने इयाव मोनसे जायगा दङ इयाव नोंसोर थांनाय थाहैथां जिरायथां होननानै बुंहरखादों आरो ना दा नै जों दुगैनो थाखाय इयाव रेडि जागासिनो नायलांदो इन्जय खालामदो दुगैनायखौ दा गोरान फायानो जोंहा दै सिङाव हाबहांदो थब्ल'दो दै सिङाव केमेरा लानानै गोरान फाय सिङाव हाबलांनायखौथ' नुबायानो दा नै आंबो थब्ल'हांदो आरो ना जय बजरंबली gua थांबाय लै Hey दोस्तो दुगैयाखै नामा बोरै मोनखो फैनानै इदना
जालांबाय ओमफ्राय दायो जोंहा केम खाथिनि भिउ आरोना बागानपारा बाइकार क्लाबनि फार्स्ट एनिभार्सारि बागानपारा बाइकार्स क्लाब लं लिबन होननानै जोंहा फाउन्डार राकेश बर' जोङो जोंनि बागानपारा बाइकार्स क्लाबा एनिभार्सारि फालिनोसै माने जोंना बोसोरसे जालांबाय दिनैनि डेटआव बेखायनो जोङो दिनै फालिनोसै एनिभार्सारिखौ सेलेब्रेट खालामसै दा जों केकखौ हानोसै आरो ना दालिया बागानपारा बाइकार्स क्लाब बागानपारा बाइकार्स क्लाब बागानपारा बाइकार्स क्लाब जाबाय दे हमदो आखायाव गासिबो संना खनसे संदो सोर जागोन दे दौदो दे सुदे नों जागोन दे एसे गिदिर ना दे चंदन खाव दे खाव Besang desa mau le. जोंहा जानाय जोंहा रोटी ये मिरामिस ना मिरामिस माबाया आरो नेवदो लानजायगोन ना बेयाव मायो अमा इसे गोथाव जाफैनांगौ माने सिंखैजा आरो साथाराव माने दं ओजों मोनसे गेट दंना गेट खाथियाव बिराद सान्दुं गोसा जायगायानो गैया साया थानाय ओमफ्राय जोंहा सिंखै हाबनांगो माने जों दा थानाया माइब्रा केम्प ओमफ्राय आरो दंबावनो मोनसे माबा एसे गोजानाव जोसा केम्प नामा मोनसे दंबावनो दा जों माइब्रा केम्पआव थादों आरोना इयावनो जाबाय बिदिनो दसे जिरायबाय माने साया नायो जायगाया मोजां आरोना थानो बया ओइ चिकिनि माया मा जादों स्टेटास गैया हुआ नै माबा नै हरसो नै नोंना नेट नाङाखै आरो बेखायनो जादों जोंहा माने गेट आरो नायो गेटनि भिउ तमाम दा जोंहा थांफिननायनि सम जाबाय माने इयाव ग्रुप फट' दिखांदो आरोना थांफिनसै टाइमाबो जाबाय दा जों नै तामुलपुर मोनफैबाय दिपुआव आरो थाव सोदो रिफिल खालामदो दा इयाव गासिबो दङ इयाव थांसै दा जोङो दा भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै जायफोरा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामनो दा बाय बाय